थिनलांनाय लिरलांनाय माखासे धोरोम बिजाबखौ लानानै फालिनाय फुजिनाय सिबिनाय सुबुंफोरखौ मैखोम थाखोनि धोरोम सिबिनाय दा बे अर्थाव थाखोनि धोरोम सिबिनाय होनना बुङोबा माखौ बुंनाय जादों जेखुनु बे बिश्व ब्रह्माण्डखौ हमथाना लाखिनो थाखाय आफा इसोरा 33 कोटि मोदाय दावदायखौ सृष्टि खालामदों हायाव थाग्रा मानबायग्रा थाबायग्रा बायदिसिना जिबि गोनां जुनार 33 कोटि मोदाय दावदायखौ आफा इसोरा मुलुगखौ हमथानो थाखाय संसाराव थांनानै थानायनि सृष्टि खालामदों होमब्ला जोङो अरायबो आफा इसोर होनना गाबज्रिनाय बे आफा इसोरनो बे गावनो सृष्टि खालामनाय बै माखासे सिबिखौ बुथारनानै आफानो बावनो आरो बेयाव जोङो माखासे हाबाफारि जोङो लानाय आरो आंनि न'खरखौ लाखिनो थाखाय जोलै बांहोनो थाखाय आं गथ' गथाय खांबाय आंनि फिसाखौ बुथारनांगौ बोलि होयोबा बेफोर हाबाफारि जानानै थांबाय आरो बेनिखायनो बोलि होनानै फुजा खालामग्रा थाखोनि सुबुंखौ हाबाफारियाबो जोंनियानो जालांबाय आरो 7:30 रिंगायाव फुंबिलिनि आर'ज बे फुंबिलिनि आर'जआव बरेश्वर बियाबनि आन्दाराव बे फिसाफोरखौ जायखियानो जाथों दाउ हांसो अमा फारौ ना जेखि आरो बेखौ होनाया खबरा 9 बाजियाव फिरफिला बिर बे हाबाफारिया फुंबिलिनि जानानै थांबाय दा खोथाया बुंदोंमोन बोलि होनाया बिबार बावनाय बोलि होनाया बोलि होयो होनना बुङो बोसोनगिरि गामि जों बिबारखौ बोलि होआखै रायजोखौ बिफां गायनाय हाबाफारिया बिफाङा दङ हाबाफारियाबो जोंना जानानै थांबाय आरो थैया दा खोथाया बिदि आरो दा बे बोलि होनाय बोलि होयियाव बिदि आङो बुंबाय प्रतिश्रुति होनाय बिथांमोना बोखारदों बे थान्दै मेलाबो दा जोंनाव बिदिनो होदों एखमबा गामिफोराव गावनि गोसो बायदियै समाजखौ नाख्रेबग्रा दङ गोदोनिफ्रायनो बोलि होबोबाय दालाय होनांगौ बिदि होनग्रा दं दा रायजोआ मोनसे खोथा दाना आंनि बादि नोंनि बादि सोलिला रायजो गेवलां मेल बेखेवनाय आंनि बादि नोंनि बादि सोलिला दाना जाहैबाय मा समाज नांगौ जाहैबाय समाज दायो जोंहा गेवलां मेल बेखेवनाय आंनि बादि हाबाफारिया सोलिलांनो हाब्ला आंबो थिगानो दङमोन गाहामानो दङमोन खिन्थु मा जागोन बे गेवलां मेलाव माखासे आंनि बन्द मोनबाय रायजोफोरा दिनै फोरबो माखासे फालिनायनि सुबिदाखौ मोनबाय रायजोफोरा दिनै मन्दिर लुबाय रायजोफोरा दिनै बायदिसिना फोरबोफोरखौ फालिनो हाबाय दाना आंनि बादि नै बाथौआव आंजों सोर थाफादों आं नोंजों दङ आं थैबाथाय आंखौबो आं गाव उद्धार खालामनो हाहैया दा खोथाया दाना आंनि बादि होननाया जालांनो रायजो दा जोंहा मोनसे हारि दङ समाज दङ गौथुम दङ बेजोंसो थांनांगौ बेजों थांनांगौ दा ओंखायनो दा बेफोर गासिबो खोथा बेफोर गासिबो खोथाखौ जों मिथिनो थाखाय बुजिनो थाखाय जोङो गुबुनहै मिथिं खुंनांगौ रायजो जोंहा गुबुनहै मिथिं लालायनांगौ जोङो बेफोरबायदि गेवलां मेलाव जिहेतु फैजोबनो हाया आं दहायनो बुंदों गामि दरसेनिफ्राय जों 15 सान लिंहरदों बिथांमोनाबो फैजोबाखै ओंखायनो जोङो जोंहा बरेश्वर बियाब बाथौ गौथुमा गामि दावबायनाय मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ बिथांमोना जों मावफुंनायाव मदद होनांगौ जिहेतु जोङो साफ्रोमबो मानसिया गासैबो खामानिखौ मावफुंनो हाया